And especially I would like to request Assam CM Himanta Biswa Sharma sir, stop politics with tribal and follow the live and let live. Hello everyone, once again welcome back to the channel. GB vlogaव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। सुबुंनि देहाया नोंमारगौ मालाबाबो एखे समान थाबाय थाया। जोबोद गगा मोनफिननाय जादों। आङो बेखायनो भिडिअ लाबोआ सानदोंमोन, किन्तु नैबे मोनसे खोथानि थाखाय आङो भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। खोथाया जाहैबाय उत्तराखन्डआव इलेक्शन फोसावदिं मेलावहाय थांनानै जोंनि आसामनि सीएम मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा जिबादि भाषा बुंहैदों, बे भाषानि सायावहाय तेलेंगानानि दैदेनगिरि, आसामनि कंग्रेसनि दैदेनगिरि, गुबुन गुबुन रायजोनि कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा बिथांनि सायाव केस होदों। मानोना मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा राहुल गान्धीखौ नोजोर बोनानै खोथा बुंदों जे बिथाङा जेब्ला सार्जिकेल स्ट्राइक जायो अब्ला बिथाङा प्रुफ बिदोंमोन। बे खोथाखौ लानानै खोथा बुंनायावहाय आसामनि सीएम बिथाङा राजीव गान्धीनि फिसाला नंगौना नङा राहुल गान्धीया होननानै प्रुफ बिनाय खोथा बुंदों। बे खोथाखौ लानानै बिथांखौ सीएम बिबाननिफ्राय एंख्लायनांगौ होननानै दाबि खालामदों कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा। गोबां दैदेनगिरि दङ बेवहाय। नंगौ, बाथ्राया सैथो। अपोजिशन पार्टिया इन्डियायावहाय गोबां रल लायो। बेनि थाखायनो इन्डिया माल्टि पार्टि सिस्टेम होननाय मोनसे पलिटिकेल सिस्टेम दङ। दा बे हिसाबै दिनै कंग्रेसआबो बिजेपिया मावनाय हाबानि सायाव सार्जिकेल स्ट्राइकनि सायाव अपोजिशन रल लागोन प्रुफ बिदों। बे खोथाया सैथो। दा प्रुफ बिनायखौ जुदा खोथाजों होनालासिनो हेमन्त बिश्व शर्मा सारा जे राहुल गान्धीखौहाय राजीव गान्धीनि फिसाला नंगौना नङा प्रुफ बिनाया जोबोद लाजिथाव बाथ्रा। सासे सीएम जानानै माखासे खोथाखौ बुंनो हायो, नाथाय बेबादि माखासे भाषाखौ बियो बुंनो नाङामोन। आरो गावनो सीएम साराहाय मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजों होनबावदों जे कंग्रेसआ राहुल गान्धीया आंनिफ्राय अननाय लुबैनाङा, बेवहाय आङो बिनि बिरुद्धि एगेन्स्टआवसो खोथा बुंखागोन होननानै बुंदों। थिग आसे, खोथाया नंगौ। दा अब्ला राहुल गान्धीआ अपोजिशन रल हिसाबै सबुत बिनायाबो बिथांनि मोनसे मावनांगौ हाबामोन। दा बे हाबा अपोजिशन हिसाबै हाबा मावनायाव बिथाङा जाबादि भाषा बुंदों जोबोद लाजिथाव बाथ्रा। दिनै गाव बुंनाय खोथायावनो गावनो गाब्र'हैनाय भाषा बाहायदों बिथाङा। दा जोबोद दुखुनांथाव। फैबाय थानाय इयुन जेनेरेशनफ्रा बेबादिखौ जोबोद खेल लायो। आरो बे मडार्न एजआवहाय रावखौबो नों थगायनो हानाय क्षमता गैया। ससियेल मिडियायाव जोङो गोबां मोननो हायो आरो मा लाइनजों थांदों बेखौ बयबो सिन्था खालामनो हानाय गोहो दंसै। लोगोफोर, बिथाङा सीएम जानानै लाजिथाव भाषाखौ बाहायनाङामोन। आसाम का सीएम उत्तराखंड में जाके इलेक्शन प्रेसाइडिंग जो मीटिंग है वहाँ पे राहुल गांधी को निशाना बनाकर जो बात बोला, ये हमारी आसाम के लिए एक शर्म की बात है। ऐसा बोलना नहीं चाहिए था, फिर भी उसने बोला। जो सर्जिकल स्ट्राइक के बारे में राहुल गांधी ने सबूत मांगा था
वो सही था क्योंकि वो ओपोजिशन पार्टी में था। और अब सीएम साहब उसने जो भाषा का प्रयोग किया वो बहुत फ्यूचर जनरेशन के लिए, आने वाले युवाओं के लिए अच्छा नहीं है। राहुल गांधी को उसने बोला था, राहुल गांधी राजीव गांधी के बेटा है कि नहीं, हमने कभी सबूत मांगा है क्या, ऐसा बोला था। लेकिन कोई अपने बेटे होने के बाप से सबूत मांगता है क्या? कोई पॉलिटिकल पार्टी और पॉलिटिकल पार्टी का जो कैरेक्टर या मोरलिटी वो सबूत मांगने का इजाज़त देता है क्या? आजकल राजनीति में जो भाषा का प्रयोग हो रहा है, सभी नेताओं के मुंह पर कभी किसी का बेटा होने का सबूत और किसी ने किसी को गंदी गंदी गालियाँ, ये सब इंडिया में, असम में, हर क्षेत्र में चलता रहेगा। तो इससे हम फ्यूचर जनरेशन, आने वाले युवा क्या सीखेगा? आने वाले वक्त में हम क्या उन लोगों से एजुकेशन लेगा? इसमें बहुत में सस्पेक्ट होने वाले बात है। तो मैं इस वीडियो के माध्यम से आज अनुरोध करता हूँ, आज के बाद हम सब मिलकर ये भारत में रहेंगे और भारत के प्रति नागरिकों और लीडर नेताओं के लिए ऐसे भाषा का प्रयोग कभी नहीं करेंगे। And especially I would like to request Assam CM Himanta Biswa Sharma sir, stop politics with tribal and follow the live and let live, and do not use something like that sentence from which we the future generation are not satisfied and we are unable to learn anything from that kind of sentence. So it is very bad for us, so don't use something like that sentence sir. तो भिडिअआ एसेखिनियानोसै, गोजोननाय जासिहरबाय बयनिसिमबो। थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग, लव यू ऑल।